coba. थांब्रिदों बाबुफोर थांब्रिदों बिसोरो आं एक्स' पसिस जागोन ना मा थांब्रैबाय बिसोर थांब्रैबाय हाला बिसोर अरे यार मबेनिफ्राय गावब्रा बिसोरलाय रुको फाग्ला गोजालै हेवी है ये बात गान ले लो आराम से गान ले लो गान ले First blood. मेरे को तो किल नहीं मिला था रे यार चिंता मत कीजिए भाई बिलाव खाई जाए को बेटा पूरी भी उठ खाने भी को सब नहीं आता है ये गवानिबो मोनदों बेथा दासो मोनदों इसेखौ जों दोनो ना मारा फाला फ्री फायर आउट खालामदों मोनसेल' गावलि कहाँ से आते हैं बेसेबां गावलि मोनसे ग्रेनेड लायाखै थरसेबो लाबाय थरसेल' एसे स्ट्रेस लागायनांगौलै होनांगौसो र' थाब बुगासो फिनिश करो पूरा फिनिश करो उसको लेफ्ट साइड में देखो लेफ्ट साइड मैंने खड़े हुए स्पीड घूमूंगा अच्छा ठीक है अरे यार लॉन्ग रन लिया था उसने छोड़ो यार अच्छा खेलो मार अरे गुलेल से मारो थैंक यू और मारो और मारो
अरे यार रुको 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 क्या गन लेना सही था मामा dong bisa nggak अरे यार अंदर गोरी kurang tadi ini sama sih ibu gua habis ini loh gue dan terus le अरे oh my god क्या मारा यार ऐसा नहीं मारता है भाई अरे नीचे मारा तूने ऐसा नहीं ऐसा नहीं ऐसा नहीं अरे यार EW là quay phá ngọc là sao là được là 이 와사 생각해 같이 사나 문제 말아 같이 사나 Oke, bro, bukan itu. Jangan mas, lebih banyak. Ayo, coba. First blood. Saya slow way. Buri. Ayo. Dia cuma bilang dulu. Function dulu. Lagi. Double kill. Kira udah green ya. Udah lagi. Neng kau orang kiri yang harus saya unjuk. Ini kabai dua lah guys nih. Lu nggak bi kubur. Kita lah bi kubur karena bi highlight. Bi dia menang aja. Nang mah kali berapa pura nih? Menang aja deh. Ngapain sih kalah aja. Gergar nang bisa. Ini kau gede. Anggur kalau mau bom masuk kan sih. Geri bola aja. Bila lah, bila mana? Ini kabel. Satu. Kalau geli lagi ya. Kan. Ayo tiba. Vui chúng ta ngay cực đi lần nữa. Vui trên thằng. Lắm kabur. Phag lagi jadi gue. Lah guys. Jauh dia kan. Karena làm lagi karena cái kedua nih. Nodo ini udah sana kan. Jangan balik aku. Dia lari lagi dia. Nah, ini nama aku. Ini nama. Nama dah. Nama aku. First blood. Lakan ni. Ini aku. Kayak. Aku kan baik. Gue tadi lebih tahu. Bisa ber. Laudeng, lakai. Bisa buka lakai nanggo. Kau tidak lah sesi kau. Alah, kenapa boleh?
बिसनांगौबा दंखाजोबो फैसानि लाजोब्बाय आंना ग्रेनेड जाव ग्रेनेड ला ग्रेनेड जाया सानै बिस खालामबावबाय सोर गोरान आं बेसेखौ गोनां गानबाय ओइ आं बमा लगावगोन मिथिबाय बमा लगावगोन गाखोबाय थादोलाय गारबाय माबाफोर लाहरनांगौ आंखौ नायगासिनो अरे गुलाला नांगौना फाग्लासो मा जाखोथाय होदो First blood. सासे नों जाबाय बिसनाबो लागाय बेखौ बावनो फैलाय बासायनो थांगोन बिसोर बिथिनो गुलाय लागायदो बै नक जानायखौ होगोर आरो बिदि नङालै मा गुलाय बेखौ रिभिउ खालामगोन बे गैला बेखौ दागौसै माबाखौ नक जानायखौ दागौसै बेखौल' होसोदो होदो माथो ये हुई ना बात ये थाफ्रा आयौ माथो डेन्जार गेजेर फिल्ड सानदों बे बिसोर केनिसोल देरहानांगौमोन आयै गुलियावलाय गुला गारदावलाबाय था दागाव ग्रेनेड बहर माथो मोनखाबाय मोनाखैलै बहा ग्रेनेडआव गरसे हरलाय औ दरसे हर दे फैसा दंबा बेसे बायना हर दे जाबाय दे ओइ ज' गथ' लागायनांगौसो उनजों फै आरे आंजों फैब्रा लावलाजोबगोनसो र' फाग्लाखौ बहाथो दंलै बेखौ बमा गारहरनांगौब्रा जाम्बा बेखौ बमा गारहरनांगौ ना ओइ ग्रेनेड थैबाय बेयो First blood. एबार जेनदो खेबसे जना थांना दैलाय बमाजोंल' आङो गानखौनो बाहायला आङो बमाब्लालाय बमाब्लाब्रा थाखावला जोबोब्ला ए जाम्बा बिदि नङा First blood. लावबाय आरो बेयो मैथाया मैथाथायो गोजौआव अरे यार लामाया बिदि दङ जावलियासै ओइ लाव फोजोबसै नामा जुलाय मोजां नोंबो दिजिखौ आंनिखौ केन्सेल खालामनांगौना नङा होमबाबो नै मोनसे फैबावसै नामा
Höts, bisa selawukan roh. Ada apa man? Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.